एसियाथ' मैया जोंना डिसिसन जाबाय एसि मिटिङाव डिसिसन जाबाय जे 31 तारिख अक्ट'बरनि गेजेराव बिसिडिसिनि लिस्टखौ साबमिट खालामनो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मैयाहाय गावनि चेयारमेनशिपनि मिटिङाव बिथाङा बुंबाय। जोंबो दिनै गाबोन समफोरनिफ्राय निश्चय जोङो ग्राउन्डआव थांनानै बे कमिटिखौ बानायनानै जों जमा होनाय जागोन आरो। इलेक्सन जानायनि समाव इलेक्सननि प्रसेसा दा जाथ'वाखै। आपातत' माखासे फर्मेलिटिस दं होननानै मैया मानगोनां जोंनि सेक्रेटारिसफ्रा बुंदों जे समाय लागोन निश्चय बेखौ खामानि मावनांगौबा। दा ओंखायनो जोङो इलेक्टेड नङा सेलेक्ट खालामनानै बिथांमोनखौ जोङो नियुक्त खालामनाय जागोन आरो। थ' गिबि खुलुमबाय। थ' गिबि आङो जोंनि समस्तिबासिखौ आङो धन्यबाद होग्रोगोन। मानो होनोबा जोंनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिया दिनै थांनाय जे 22 तारिखनि इलेक्सन बेवहाय आंखौ सहाय खालामनानै बा भट होनानै बिथांमोना देरहाहोनानै दिनै आं पर्जासिम सफैनो हाबाय। बेनि थाखाय आङो आंनि समस्तिनि बासिखौ आङो गोसो गोरबोजों आं गिबि धन्यबाद होग्रोदों। आरो लोगोसे आसा खालामदों दिनै बा मैया जे 14 तारिख अक्ट'बर बेवहाय जोङो हिसाबै शपथ ग्रहण लानो सुजुग होनायनि थाखाय आङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ आङो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बा धन्यबाद जासिगोरदों। आरो आसा खालामदों निश्चय बिभिन्न जाथि जनगोष्ठी बा जोंनि डिपार्टमेन्टनि अफिसार्सफोरनिफ्राय निश्चय सहाय सुजुगिता मोनगोन आरो फैबाय थागोन समाव निश्चय बे डिपार्टमेन्टखौ गोजौ फारसे लांनो हागोन होननानै आस्था दं बिसास दं। ओंखायनो आङो बिनि सिगांनो खावलायगोन साफ्रोमबो अफिसार्स साफ्रोमबो स्टाफ आरो रायजो राजानि जे सहाय सुजुगिता निश्चय आङो बिथांमोननिफ्राय आसा खालामगोन आरो आङो बे डिपार्टमेन्टखौ लानानै निश्चय गोजौ फारसे लांनो हागोन होननानै आं इसोरनि खाथियाव आशीर्बाद बियो। मा डिपार्टमेन्टखौ मोननो हादों? दा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टखौ आंनो अर्पन खालामदों। दा आसा खालामदों दिनैसो प्रथम आङो CSD बिथांखौ मिटिं एरेन्ज खालामनो दायथ' होदों। दा डिपार्टमेन्टआव मा दं मा गैया आं एकदम खुब गोदान। ओंखायनो आङो दिनैनि दिनाव डिपार्टमेन्टखौ लानानै जेबो खोथा बुंनाय नङा। आसा खालामदों निश्चय गोजौ फारसे लांनो हागोन होननानै। नोंथाङा बे डिपार्टमेन्टखौ मोननानै गोजोननाय दं? निश्चय दला जेखौ होयो मुरब्बिया गार्जेना बा जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जेखौ जे बिथोनखौ होआ मानो आं बेखौ कमप्लिटलि बेखौ आङो निष्ठा सहकारै पालन खालामनो आङो राजि। नोंथाङा जे दतमा MPRनिफ्राय MCLA जानानै दिनै EM जाबाय, हयथ' गिबि खेब नोंथाङा दतमा बियाबाव EM जानो दायो हाबाय। माबायदि खामानि मावनो लादों दायो? दा बेखौथ' आं हारसिंनि बाथ्रा नङा। आङो दतमा समस्तिनि MCLA हिसाबै बेवहाय आङो स्पेसियेलि आं हारसिं माबा मोनसे खालामनो हागोन बे बाथ्रा नङा। दा जोंनि बाजेटआव बा मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बाजेटआ हयथ' दा जायाखै मार्च बा एप्रिलावसो जिरायगोन। दा बेवहाय बाजेटआव मा धार्य खालामा माखौ प्राधान्य होयो होआ बे सारनिसो खोथा जागोन। हयथ' सारा इन्टायार BTCखौ लानानै प्लेनिं खालामगोन माबे डिपार्टमेन्टआव माबे बिफानाव बेसेबां फैसा होगोन होआ बेनि सायावबो निर्भर थाहैबाय। बे मथे बाजेटआव जे बाजेट प्लेनिं खालामनायाव जे जोंखौ जे प्राधान्य होनानै खामानि मावनो होयो बे मथे रायजोनि गेजेराव बा समाजनि गेजेराव बा समस्तिनि गेजेराव निश्चय जों खामानि मावहैगोन आं बेखौ आसा खालामदों। बेवहाय स्पेसियेलि आङो हारसिङै आं MCLA हिसाबै दतमायाव आं उमुग मावगोन होननाया आं जुक्ति गैया बायदि मोनदों। ओंखायनो आं आसा खालामदों जोंनि बाजेटआव निश्चय जोंनि जे गेरेन्टि मोनबा गेरेन्टि होनाय रायजो राजानि गेजेराव बे गेरेन्टिखौ लानानै जोङो दिनै 28 जन MCLA देरहानो हादों। ओंखायनो बे गेरेन्टिखौ निश्चय प्राधान्य होनानै खामानि मावगोन। जोंबो निश्चय बेखौ लानानैनो रायजो राजानि गेजेराव थांनानै जों खामानि मावनो सुजुगखौ लागोन आरोखि। एडिसनेल जागोन नामा डिपार्टमेन्टआ? बेखौथ' सारनिसो खोथा जाहैबाय। सारा मा सिन्था खालामदों खालामाखै। सारा जे दायित्व होयो बेखौ पालन खालामनो आं रेडि। BJP एलायन्स थासिगोन? बे दासिम रोखा नङा। बे समायाव हयथ' नुजागोन। समायाव बे रोखा जागोन। हयथ' रायज्लायगोन निश्चय जोङो BTC हिसाबै जोंहा गावनि होननाय जेबो फुजि थाया। दा फुजिनि थाखाय
बे ओनसोलखौ जौगाहोनांगौनि सार्थआव बे बिटिसिखौ गोजौ फारसे लांनांगौनि सार्थआव निस्सय जोङो गिदिर पार्टि बा गिदिर गभर्नमेन्टनि निस्सय जोङो सहाय लानो गोनां जागोन दा बेवहाय दिनैनि दिनाव जोङो बिजेपिजों बा एनडिएजों दंथारो जों बेखौ बुंनो हाया रायज्लायदों हयथ' जोंनि गार्जेनफ्रा जों बेखौ जोंनि खुगाजों जोङो बुंनो एसे उसुबिदा निस्सय जों सहाय लानांगोनखौ जों नुदों निस्सय आसाम गभर्नमेन्टआ दिनैनि दिनाव बिजेपिजों सेन्ट्रेलावबो बिजेपि निस्सय बिथांमोननि सहाय सुजुगिता नङाबा जोङो बिटिसिखौ उन्नतिनि मोखांखौ जों हयथ' नुनो हानाय नङा ओंखायनो निस्सय जों बिथांमोननिफ्राय सहाय सुजुगिता लानो बा लानांगोन बे बेलायाव जोङो निस्सय एनडिएखौ जों सहाय खालामनानै निस्सय थानो गोनां जानो हागौ बे आंनि बेक्तिगत बाथ्रा जाहैबाय बे दलनि खोथा नङा आं बेखौ बुंना होखाबाय